नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायहरो। नोंथांमोनहा बाथौ खेराइ रिजर्टखौ नुखांखाबाय जानांगौ। आंबो बेखौनो देखायनो नागिरदों। बियो बहुत गिदिर प्रजेक्ट, दाबो कन्स्ट्राक्शन सोलिगासिनो दङ। रेस्टुरेन्टआ कमप्लिट जाबाय फ्राय। लाइन लाइनखै मोनसे मोनसे कटेज बानायदों। कटेजफोरनि नामफ्रा गासिबो बर'नि नाम। बे रेस्टुरेन्टखौ ओरैबादि बानायदों, जों पाब्लिकनि गोसोखौ हमदांनानै जों पाब्लिकआ माबादि लुबैयो बे हिसाबै बानायदों। हाइरडजोंनो नांजाबनाय, खिन्थु रेस्टुरेन्टखौ ओरैबादि गोथौआव बानायहैदों बयनिबो जोबनायाव। बेहाय माने हाइरडनि हाद्रि हालाफ्रा नांफैनो हाया। माने कटेजफ्रा गासिबो अपेन जोब, जोङो सान्तियै जिरायनानै जानो हायो। रेस्टुरेन्टफोरखौ जोबोद साफायै लाखिदों। बेवहाय हाबनाय लोगो लोगो जोबोद मोजां मोनो। फेमिलि लानानै बेहाय आरामसे जानानै रिलाक्स खालामनानै थांनो हायो। जोंनि जायगायावबो बेबादि इसे मोजां रिजर्ट बानायदों, बियो जोंनि थाखाय जोबोद गौरबनि खोथा। खना खनला जेरावबो साफा लाखिजोबदों। बाथौ खेराइ रिजर्ট আপোনালোকে নিশ্চয় শুনিছে, নিশ্চয় দেখিছে। এইটো বহুত ডাঙৰ প্ৰজেক্ট। এতিয়াও মানে কনষ্ট্ৰাকশ্যন চলি আছে। ৰেষ্টুৰেণ্টটো কমপ্লিট হৈছে। ৰেষ্টুৰেণ্টটো এটা এটা কটেজ বনোৱা হৈছে। কটেজবিলাকৰ নাম বড়ো ভাষাত দিয়া হৈছে। কটেজবিলাক অপেন। সেইটো এটা কটেজৰ নাম গাৰ্জা খেৰাই। সেইটো কটেজৰ নাম জেখাই খবাই। আমি ইয়াতে সোমাইছোঁ। কটেজবিলাক ইমান ধুনীয়াকৈ সজাইছে। কটেজ বহুত চাফা। ইয়াত সোমোৱাৰ লগে লগে মনটোকে বিৰাট ভাল লাগে। আপোনালোকক মেনু অলপমান দেখুৱাই দিলোঁ। প্ৰাইচবিলাক ৰিজনেবল। जोबोर बुरजा आइटेमफोर दङ। जोङो लादों दाउ, अमा आरो मैखुन आरो दाउ एवनाय। दाउ एवनायखौ उनावसो अर्डार होनाय जादों, बेखौ थाब फैयाखै। खानाবিলাক অলপ দেখুৱাই দিছোঁ, বহুত টেষ্টি। এইটো মাছৰুম আৰু সেইটো পৰ্ক আৰু চিকেন আৰু চিকেন ফ্ৰাইও আছিলে। সেইটো অলপ দেৰিকৈ অৰ্ডাৰ দিয়া হ'ল, এতিয়ালৈকে আহি পোৱা নাই। ओंख्रिफोरखौ एसे देखायबाय, बहुत टेस्टी जादों। दामाबो बारा बुरजा नङा, जों साधारन मानसियाबो बायनानै जानो हायो। ओंख्रि बानायनायफ्रा गासिबो गोथावजोब। दालियाबो गोथाव, बेदरफ्राबो गासिबो गोथावजोब। बेदरनि कालाराबो जोबोद मोजां, नायदो नै। नैबे मैखुन ओंख्रि जोबोद गोथाव जादों। आखाइ सुनो थाखाय बेसिनखौ उनथिंजाय बानायनानै होदों नै। बेखौबो जोबोद साफायै लाखिदों। बेसिनটো অলপ দেখুৱাই দিছোঁ, বহুতখিনি চাফা ৰাখিছে। ইয়াত লেতেৰা বস্তু নাই, চবফালে চাফা।
তেনেকৈ কটেজবিলাকৰ নামবিলাক দেখুৱাই দিছোঁ এটা এটাকৈ। ইয়াতে কালচাৰেল ইভিনিং শ্ব' হয় सेटारडे सानडे। बेनि वाशरुमफोरखौबो जोबोद साफायै लाखिदों। गाहायाव दै सै गोग्लैनानै थानाय नुवाखै। जों रेस्टुरेन्टाव हाबोब्ला वाशरुमखौबो साफा लुबैयो। बेनि अनारा वाशरुमखौबो खेयाल खालामदों माबादि पाब्लिकआ लुबैयो। बेखायनो एसेबो गाहायाव दै गोग्लैनानै थानाय नुनो मोनाखै। दै गोग्लैनानै थायोब्ला एसे लेथ्रा लेथ्रा मोनो। ইয়াৰ ৱাশৰুমবিলাক বহুত চাফা। তলত পানী পৰি থকা দেখা পোৱা নাই। আমি ক'ৰবাত গ'লে কি বিচাৰোঁ? ৰেষ্টুৰেণ্টৰ ৱাশৰুমটো চাফা বিচাৰোঁ আৰু ৰেষ্টুৰেণ্টটো যেন খাব পৰা চাফা হয়, খানাটো টেষ্টি হয়, এইবিলাক আমি বিচাৰোঁ। এইটো ৰেষ্টুৰেণ্টত চব এইবিলাক সুবিধাটো আছে। আপোনালোকেও কেতিয়াবা সোমাব আহিব পাৰিব। जाय साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामनानै होदो अननानै। लाइक खालामदो, माबादि मोनदों कमेन्ट लिरदो। बेवहायनो एसेनोसै, गोजोन्थों।